गिबियावनो खुलुमबाय आं आमिर बसुमतारी नोंथाङा नायदों बड'लेण्ड नलेज चेनेल आं दिनै नोंथांमोननो हेमदर्द साफि नेचारेल ब्लाड पिउरिट सिरापनि सोमोन्दै मोनसे रिभिउ दिन्थिनो नागिरदों नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय साफि नेचारेल ब्लाड पिउरिटआ मा आरो बेखौ मायाव बाहायनाय जायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायगोन साफि ब्लाड पिउरिटआ जाबाय जोंनि देहानि मोखाङाव सालमाय बेरनाय लोगोसे उदैनि ख्रेब ख्रेब मोननाय स्किन एबा बिगुराव माननाय आरो थै खारथायखौ सोदांनायाव खोब मोजां 21 साननि गेजेराव बिनि रिजाल्टखौ मोनगोन नोंथाङा बियो 100 ml बटल बेनोबो बांसिन गिदिरबो मोनो बेयो 50 रां आरो नोंथाङा बेखौ बाहायनायनि सिगां डेटफोरखौ नायनानै लानो हायो नायनानै लानाया गोनां दा बेखौ बोरै बाहायनांगौ माबोरै जानांगौ आरो सानबेसे जानांगौ बिनि सोमोन्दै आं दिन्थिगोन बेयो नैफोरबायदि बटल फैयो नोरै बिदि बेखौ नोंथाङा ओरैबायदि बाहायनांगौ दुंब्रुद दै लानानै दुंब्रुद दैखौ ओरैबायदि ला आधा गिलास ला बिनिफ्राय बेखौ सामसनै लगायदो गिलासनि दैयाव मोजां सामसजों गलायना लानानै बेखौ हां खेनसेनो लोंनांगौ बेखौ नोंथाङा खोब बारासो बारा 21 सानसिम बाहायनो हायो होमबानो नोंथांनि मोखांनि सालमाय बेरनाय उदैनि माखासे प्रब्लेम जेरैहाय ख्रेब ख्रेब सानाय बिगुरनि माननाय बेफोरबायदि बेरामा नोंथांनाव साबदेरनो हानाय नङा नोंथाङा मोजां रिजाल्ट मोनगोन नोंथाङा बेखौ फार्मासिनि दखानफोराव मोननो हायो जिखुनु फार्मासियाव मोननो हायो बेजों जेबो साइड इफेक्ट जाया आसा खालामो आं नोंथाङा भिडिअखौ नायनानै गोजोननाय मोनदों जुदिबो नोंथाङा गोजोननाय मोनदों आरो रिजाल्टखौ मोनदों नोंथाङा नोंथांनि लोगोनोबो फरवार्ड खालाम अर्थात शेयार खालामहर लोगोसे बड'लेण्ड नलेज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव जायनि जाउनाव आं गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथाङा गिबि मोननो हायो गिबि नुनो हायो गोजोन्थों बड'लेण्ड नलेज चेनेलजों लोब्बा लाखिनानै दसे सम भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों।